खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेल साफ्रोमबो नायगिरि बिथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं आसाम द'थि शेड्युल स्पेशल टेट एलपि आरो इउपि उथ्रिसारनो हानाय बिजाथिफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझार जिल्ला बिटिआर हालामनि द'थि शेड्युल स्पेशल टेट उथ्रिसार जानो हानाय बिजाथिफोरनि फोरमान बिलाइखौ दिनै 30 सेप्तेम्बरनिफ्राय जागायनानै फैगौ 5 अक्ट'बरसिमनि गेजेराव टेट उथ्रिसार जानाय बिजाथिफोरनो फोरमान बिलाइखौ गथायगोन। मख'नो गोनांदि क'क्राझार सदर सहरनि राष्ट्र भाषा हिन्दी गोजौ फरायसालियाव फुंबिलिनि 11 रिंगानिफ्राय बेलासिनि 4 रिंगा समनि गेजेराव मोननो हागोन फोरमान बिलाइखौ। बे गाहाम खौरांखौ आसाम सर्व शिक्षा अभियाननि मोनसे नटिसनि गेजेरजों रोखायै मिथिनो मोननाय जादों। नैथि रादाबाव दं एक्स एनडिएफबि थाखाय गोजोनथाव खौरां। मख'नो गोनांदि इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबि मोनसे गोनांथार रादाब फोसावदों। जायफोर एक्स एनडिएफबिफोरा ट्रेनिं लाखाना थानाय सोद्रोमाफोरा आर्मि सिआरपिएफआव साख्रि मावनो गोसो जाना दं आरो बैसो दंबावो बिथांमोनहा गाव गावनि डकुमेन्ट्सफोरखौ स्क्रिनाव होनाय 9957400896 वाट्सएप नम्बराव गाव गावनि बाय'डाटाखौ हरनो 1 अक्ट'बरनि गेजेरावनो हरजोबनो खावलायदों इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिआ। थामथि रादाबाव दं दिल्लीनि पार्कआव सासे सुबुङा गावनि जिउखौ फोजोबना लादों। खौरां मोननाय बादिब्ला मैया खोला दिल्लीनि खोला सोनाब फारसे थानाय द्वारका मन खाथिनि पार्कआव सासे 45 बोसोर बैसोनि सुबुंखौ फासि नांनाय थासारियाव मोननो हादों। नाथाय माखासे जखम जानायनि सिन नुलायनाय पुलिसनि फोरमायथिनि गेजेरजों बुथारनाय सन्देह खालामनाय जादों। द्वारकानि पुलिस बिफाननि डिसि बिथां एम हार्षा वर्धनआ फोरमायनाय बादिब्ला बिथांमोननि हान्जाया बे सुबुंखौ फांसे बिफाङाव फासि नांना थानाय थासारियाव मोननो हादों आरो बे सुबुंनि मोदोमाव जखम जानाय सिनबो नुनानै बुथारनाय सन्देहजों 302 आइपिसि सेक्सननि दारायाव केस रेजिस्टार खालामनाय जाबाय होनना मिथिनो मोन्दों। ब्रैथि रादाबाव दं आसामनि 3 सुबुङा नेशनेल सार्भिस स्किम बान्था मोननो हादों। खौरां मोननाय बादिब्ला मैया भारतनि हादरगिरि मानव गेदेर द्रौपदी मुर्मु बिथांजोआ भारतनि गासै 41 सुबुंफोरनो बे नेशनेल सार्भिस स्किम बान्थाखौ गोदान दिल्लीनि राष्ट्रपति भवनाव राननानै होदों। बेयाव आसामनि 3 सुबुंफोराबो बे नेशनेल सार्भिस स्किम बान्थाखौ मोननो हादों। बे आसामनि नेशनेल सार्भिस स्किम बान्था मोनगिरिफोरनि मुंफोरा जाबाय फारियै मिताली काकति, साजिश आली आरो बानाश्री काकति होनना मिथिनो मोन्दों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनआवबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।